सोरनिबा दाउआ थाइजौ दैफेरदों नै जोंना थाइजौ फिथाइया दंफाङाव थानांगौआ खाथाख'आवसो थायो जोंना दाउदैया नायदो लोगोफोर थाइजौआ जोंना थाइजौ बिदै सोरबा मोनजाखैबा दाउ बिदैखौ मोनजाखैबा फैबानो जाबाय आरोना थाइजौ बिदैखौ जानो लोगोफोर नै जोंना एक्टरा रेडिमेड खालामगासिनो एकदम बादि सफैनाय लोगो लोगो खामानियानो बिजि मालाय लाइट साइट फिटिं खालामनानै हर सान दिनैनि दिनाव रेस्ट गैला आरोना लोगोफोर मा खालामनो गाबनाय मिनिनाय बेयावनो जानाय बेयावनो जायो नुसिनलाय आंनि चेनेलनि नायगिरि लोगोफोरखौ गासिखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय एसे मोजां दं आंबो मोजाङै दं दिनैहाय आङो सर्ट मुभि लानो फैबाय आरोना लोगोफोर बिदिबा आंनि सर्ट मुभि ब्लगखौ नायलांदों आरोना लोगोफोर आं दा सर्ट मुभि लानोसै आरोना लोगोफोर जों दसे उनाव लानोसै आरो लोगोसे लोगोफ्राबो जोंना दंफैजोबखायो रेडि जाजोबखाबाय ओमफ्राय दा आं नै लोगोफोर नै बिराद मोजां भिउआ जि मोजां नुखादों सलिडखा आं रोङा बिदि ओमफ्राय बे चेनेला बम गारसिन आरो ओमफ्राय नोंहा दासो बबेनिफ्राय फैखो जेला साबलाय नोंजों मा आंजों मोजां नुवा नै आंजों मा होनोमोनलाय उनाव बिबासो मा मिथिगोन गोसो इउटुबाव महर फाननायनि खोथा दङ एक्सन मालै नों दख'ना गोदान खोन्थानांगोन नामा मालै नों सप्तासेयावनो गोदान नांगौ जायो आं मिथिगौ नों बै रैजानो रोङै रिंसारजों लोगो हमलायना फैदों नङा होमबा ओंखाम मोनजायाखै आं दिनै ओंखायनो आंनि रावा गोदोजोब्बाय हाला आदा नों बेफोरखौ मा बुंखो नों आंनि गोसोखौ एसे बुजियासै नाय दाना लाइटआ जोंसिगोन जोंना ब्लाउ ब्लाउ थां होदोलै मानसिखौ हरनि थाखायसो जायोलै सानाव जाया नै जोंना लाइटआ जोंबाय लोगोफोर बिराद गरम जाखायो ओमफ्राय लाइटआ नै दा गाइसमोन जों दा नै थाइजौ जानोसै नायलाय मा मानसि आं भिडिअ लाबाय लोगोफोर आं मोनसे खर'आव बुनानै थांबाय जा बरिया जाखाबाय दहाय जे जोङो खाथाख'आव जे थाइजौ दावदै दैदोंमोन ना लोगोफोर नै बेखौनो दा हाबाय आरोना जों जानोसै बरियानो आरोना लोगोफोर खदै गलायबाय आरोना लोगोफोर आङो जों जानोसै बरियानो नै जाग्राफ्रा साबैसे दं रायजोफोर नुगोन बिसोर सानै बिसोर सासे ओमफ्राय आं दं ओमफ्राय केमेरामेन दं डाइरेक्टर दं 6 जन जाबाय आरोना लोगोफोर बेजों जानोसै लुगैनानै थादो लोगोफोर रानबाय आरोना लोगोफोर गाइस नै जों रिसार्चनो फैदों होनदों नोंबो होनोसै आंबो होनोसै नै दा थङालिया थाइजौ रानबाय टेस्टी बरिया लोगोफोर जानोबा फै लोगोफोर आं हरगोन जानोबा मस्ला होनानै लगायदों लोगोफोर बिराद बरिया जायो मस्ला होबा नै गाइसमोन दा जोंना नै आनै मोना खुमब्रा हागासिनो दं
माजों संगोनथाय एसे सोंना लानोसै आरोना माजों जागोन बेखौ अमा बेदरजों नै खुमब्राजों अमा बेदरजों जासै आरोना लोगोफोरजों दिनै दालि सल नोंहा जाया नालाय नोंनो पापर एवना होनोसै आरो माने केमेरामेनानो जेबो जाया आरोना लोगोफोर दा पापर एवना होयो आरोना आंनो औ नै जा दंजोबो हाखांबायानो नै लोगोफोर गैला दा जानायाव लोगो मोनसिगोन दे लोगोफोर दोनथ'बाय बावनो आरो नैबेजा लोगोसे जोंना शुटआ सोलिगासिनो आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांदोलाय दिनैनि शुटखौ लाइटनि लोगोफोर जोंना दिनै दामि आजिखालि जोङो खम दामि मानसि नङा लोगोफोर जों दामि जाबाय आजिखालि दामि लागाव बिउटिफुल सलिड एक्सन नोंनि थाखायनो रायजालायबाय थांनानै दैफ्राव मानो बारसिना थैया नोङो बाजै बेफोरखौ मा बुंदों नोङो मा जाहरलायबाय आरो आं रायनाय नोंदो रायनाया मा जेनेबा हेलो लोगोफोर जोंना नै शुटिंआ मोनानि शुट जागासिनो आरोना लोगोफोर दा जोंना मोनानि शुट जाबाय माने जोबाखै आरोना लोगोफोर ससे दंबावो एसे जोबसिगोनानो जोंना शुटआ सोलिगासिनो माने बिबाजैनि ओमफ्राय बिदानि शुट सोलिगासिनो बेनो लास्ट आरोना लोगोफोर जोंना शुटआ मोनानिया मिथियो माने सिनायखाथारानोमोन एलाय बिगोमासो खोन्थादोंमोन बेबो ओमफ्राय आं होमबासो बागुरुम फोरखौसोनि चेनेलाव नायनो होदों बे आंखो बेनो फार्स्ट मोना ना ओमफ्रायसो नायबाय आं होमबाबो सिनायबावाखै ओमफ्राय दाखालि अरिजिनेल नुबाय बेबो नामा नै लोगोफोर दा जों सिंग्रा जानोसै सिंग्रा मुरुबाटु आहक आहक जाना मुरुबाटु जानो पड़ा सिंग्रा जाना मुरुबाटु पड़ा पड़ा सिंग्रा जानो पड़ा मुरुबाटु पड़ा बाबुमोन मुरुबाटु पड़ा पड़ा जानोसै सिंग्रा जानोसै पड़ा मुरुबाटु पड़ा ना यार मामा लाउडा हरे राम हरे कृष्ण होननायाव फैबाय आरोना जों लोगोफोर बरिया आई आई माजिनाथ बे आई आई हनै हनै दा बुस्थु बे आई आई सिनायाखै आं हनै लोगोफोर आई आई हनै दा बुस्थु बे आई आई बिदिसो नै लोगोफोर आई आई हनै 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 आई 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 जों शुटनि थाखाय बेकग्राउन्डखौ जोङो सोलायना फैबाय आरोना लोगोफोर जों दा नै बेलेग लकेसनाव फैलायबाय जोंनि ओरै लांगिन एरियानि मानसिफ्रा नुबा सिनायखागोन आरोना नैबे लकेसनाव अबिजरनि जोंनि लांगिन एरियानि मानसिफ्रा मिथिगोन नै जोंना शुटिं लाग्राफ्रा लोगोफ्रा नै एक्टर एक्ट्रिसफ्रा नै आं बेखौ होनांलायगौनो लोगोफोर दोनथ'लायनोसै दे सबाय मारि लोगोफोर जोंना नै नाइट सिन जागासिनो नाइटनि शुट जोंना नै नाइटनि शुट सोलिगासिनो जोंना नै नाइटनि सिन